Hello guys, दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि टपान्डे मारि इउटुब चेनेलाव बरायग्रोनो लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे सानसेनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन आरो नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोन लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा सोरनाव दोन भिडिअ मावनानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना। ओमफ्राय दिनैनि बे सानसेनि भिडिअनि गेजेरजों मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो देखायलांनो नाजानोसै आरोना। बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों जोबजासिम थाफादो आरोना। ओमफ्राय आंना भिडिअआ एसे सिगांनिबो ससे दंदेरोना बेखौ दिनैनि गेजेरजों सरजाबना होनाय जासिनो आरोना गाइसमोन। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। ओमफ्राय आंना भिडिअआ जानला मोनलासो आरोना गाइसमोन, बाहेरायाव थांनाय जाखायो नालाय बेनिखायनो भिडिअखौनो होनोनो मानि सायाव भिडिअ लाबोनो इदि जायो आरोना। ओमफ्राय भिडिअखौनो आं होनायखौनो जायाखै आरो दामानि कन्टिनिउखौनो। ओमफ्राय बेनिखायनो मा खालामनो आरोना दासान्दि भिडिअखौनो आंनिफ्राय बारा नुवाखै आरोना। मालाबा साननै सानथामनि उनावसो खनसे फैदों आरोना। भिडिअफोरा बाहेरायाव थांनाय जाया नालाय आं मानसिया न'आवनो थालाबाय थायो नालाय। बिदिब्ला फैफादो आरोना नोंथांमोनाबो आंजों लोगोसे। ओमफ्रायथ' लोगोफोर जोंहाथ' दुर्गा फुजा थांबाय, लोक्षि फुजा थांबाय, नै फैगौलाय आरो कालि फुजाना गाइसमोन। ओमफ्राय बबे बबे जायगायाव कालि फुजा जायो फालियो मानियो फोरमायहरदो नोंथांमोना आंनो कमेन्टआव। ओमफ्राय जोंनि खाथियावबो कालि फुजा होयो आरोना ओरैजाय खोलाथिंजाय। बै आं सिगां भिडिअ आं दुर्गा फुजा थांनाय ससे भिडिअ होदोंमोन ना फुराथ' होनो हाखाया ससेल' आरोना। ओमफ्राय बे खाथियावनो कालि फुजा जायो आरोना। ओमफ्राय थांनाय जायोब्ला नोंथांनो शेयार खालामो आरोना। ओमफ्राय आं थांनाय जायाबा खोन्थानाय जाया आरोना, भिडिअ होनाय जानाय नङा आरोना आं। ओमफ्रायथ' आं दुर्गा फुजायावबो सानसेल'सो थांदों खाथियावनो। ओमफ्राय माबायाव मा होनो लोक्षि फुजायाव थाङासै। ओमफ्रायो कालि फुजायाव थांनाय जायोबा शेयार खालामगोन, थांनाय जायोबा खोन्थाया आरोना। हा लोगोफोर नै जोंहा गोदान बिजनेस खालामदों नै, मा होनोबा एम्फौ आरोना नै। ओमफ्राय बिलाइखौ जाजोब्बाय आरोना। ओमफ्राय नैबे थाखोसे गोरलै ओंखारनाय, ओमफ्राय नैबे फार्स्ट ओंखारनाय आरोना बिलाइयानो गैला नै जाजोब्बाय। ओमफ्राय आं होना दोननि र', आइ गैया आरोना होना दोननां। जानो दहाय होदोंमोन माबायाव 11थासोआव होनायमोन आरोना। मालाबानो स्लिम जाजोबना दङ। होखांबाय आरो आं गाइसमोन दायो। ओमफ्राय जोंहा एम्फौ लानाया बेजों खनथाम ना खनब्रै जाबाय दै, खनथामानो जाबायदां। खोबनानै दोनदों आरोना। लोगोफोर ओमफ्राय जोंहा एम्फौ लानाया खनथाम जाबाय आरोना दाजों। ओमफ्राय सिगाङावबो आं भिडिअ होखांबायमोन नामाथाय। ओमफ्राय मा होनोबा एम्फौखौनो दैखोनो हायाखै आरोना गाइसमोन। मानि थाखाय होनबा फार्स्टनिया ओंखारबायमोन आरो बिदिनो ओंखारबायमोन। ओमफ्रायो बिलाइ होना दोनबायमोन आरोना। ओमफ्राय मोस्रोमा ओमफ्राय सेस अरथारजोबदों आरोना। ओमफ्राय आरो सेकेन्ड खनसेबाव बायनानै लाबोबाय बियो आइया। ओमफ्राय बिदिनो बाहेरायावसो दोन्दोंमोन नै बेनाव लांदाङाव। माबाखौ सुखांनानै बाहागो सुखांखानानै फानो नालाय सोरबा सोरबा, सुखाङालासिनो फानो आरोना। ओमफ्राय सुखांनानै इयाव दोन्दोंमोन आरो दिन्दां आलायनानै। ओमफ्राय ओंखारबायमोन सिखिरि ओंखारबायमोन। ओमफ्राय ओंखारनायाव ओमफ्राय बै दाउ सखाया खेबफैजोबना बुथारजोब्बाय आरोना। ओमफ्राय बिदै दैहांनायावनो ओमफ्रायो बेबो थांलायबाय, बिखौबो दैखोनो हायासै। ओमफ्राय नै आरो एबार खनसे आरोना, एसे गोबावनो जाबाय लाबोनाया, ओंखारबाय नालाय बेयो माबानि 200नि ना मानि लाबोदोंमोन आरो। ओमफ्राय बे गाव आइया एक्सन लाखिबाय, एक्स'नि ओमफ्राय बेलेगनो हरबाय आरोना, बिहरदोंमोन आरोना। बेलेगसो बिहरनायमोन ओमफ्राय नांला होननानै बेलेगाव मोनबाय होननानै ओमफ्राय ओरैनो लाबोगारहोनाय जाबाय आरो। ओमफ्राय उनाव एम्फौफोरखौबो जानला मोनला दैखोनो हाया नालाय, बिदिनो बेमार फैयो, माबा थैसौलाजोबनाय जादोंमोन आरो खनसे। ओमफ्रायो दैखोनो हायाखै आरो सोरबा। ओमफ्राय सोरबा एसे एनै हादोंमोन आरो। ओमफ्राय बिलाइफ्रा मेरला जादोंमोन आरोना गामियाव। ओमफ्राय लास्टआनोसै होनानै दोनजोबदोंमोन सुखांजोबनानै। ओमफ्रायो 200निमोन आरो 200निखौ सुखांना दोनबाय, न'आव लानोसै। ओमफ्राय थासुमलि बिलाइबो दंखायो, खारन दंफांबो दंखायो। ओमफ्राय एसे एनै नागिरनोसै इन्दि बिलाइ होननानै सुखांना दोनजोबबायमोन आरो। ओमफ्राय जोंनि ओरै गामि खाथिनि आरोना सासे, बिबो बुंबाय थाखानायमोन आरो सिगांनो। ओमफ्राय उनाव बिहरनानै लाबाय आरोना।
ओमफ्राय दायो बिनि एक्सन हैबाय ओमफ्राय जोंहा एक्सन लाखिबाय आरोना थोबसेयाव बेसेबां होनदों थाइबा ना 10 थाखा होनदों आरोना मासेयावनो ओमफ्राय जोंहा लाखिबाय आरोना ओमफ्राय बिनि एक्सन हैबाय जोंहा एक्सन लाखिबाय आरो 20ता थाइबा होनदोंदां थाइबा नामा थाइबा ना 10 थाखा बिदि होनदोंमोन आरो आं मोजां गोसोआव गैला ओमफ्राय सुखांना दोनबाय आरो दा ओमफ्राय एबारनिखौसो एसे देरजासिम दोननो मोनबाय एम्फौखौ ओमफ्राय उनाव मा जायोसै आरोना बिराद अयथासार मोस्रोम दं आरोना मोस्रोमानो अरथारजोबनायमोन आरो खनसेनिखौ ओमफ्राय खनसे सेकेन्डनिखौ दाउ सखा फैबाय थायो नालाय जोंहानाव ओमफ्राय सिख्रिखौनो सेस खेबनानै बुथारजोबना गालांदों आरोना फुङाव फैनानै माला फैयो फात्ता मोनस्लाबा आरोना न'आव रावबो थानाय जाया नालाय बिदिनो दिंदां गालायना दोनबाय जि माबानानै दैखांबायमोनबा आरो ओमफ्राय गैया ओमफ्राय माबा सिख्रिखौनो फुथारजोब्बाय आरोना ओमफ्राय दाउ सखाया फैनानै जारला खालामना होबाय आरो ओमफ्राय एबारनिया थासिगोन बायदि मोनदां मोस्रोमबो एसेग्राब माबाथ'वाखै उनावसो मा जायोसै नायबाय थानांगोन आरो दसे नायबाय थानांगोन आरोना नोगोद मोस्रोम दङ ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखागौ एम्फौआ बेसे दाम जायगाथ' फवासेयावनो 150 जोंनि बे उदालगुरियावसो एसे खमबाव आरोना गायसिमोन बै न'नि मानसिफोर फानहैनायफ्रा 110-120 बिदि मोनो आरो ओमफ्राय बेफारफोर फाननाया बिदिनो 30-40 130-40 बिदि सोरबा 150नि फानदां आं थांनाय जायानाय मिथिया आरोना ओमफ्राय बे गावलियाफोर न'नि मानसिफोर फानहैनाया माबा आरो मा होनो 110-20 बिदिनि फानो आरोना फवासेयावनो सानहरदो नै 100 खरिबाबो फवासेयावनो 400खा गायसिमोन ओमफ्राय सेरसे एम्फौ फाननो हायोबा बेसेबां फैयो नोंथांमोना सानहरना नायदो जेनेबा 110खौनो मोनबाय दे ओमफ्राय 450 जाहैयो आरोना ओमफ्रायथ' 150 मोनजोबबाथ' मा होनो फवायाव 150 मोनजोबबाथ' 600खा आरोना केजियावनो ओरैबायदि दाम ओमफ्राय 150खौथ' एसेग्राब मोनद्रायनाय नङादां 20-30 बिदि मोनोदां आरोना ओमफ्राय बिदिनो दाम नालाय ओमफ्राय लास्राबाय आरोना ओमफ्राय फिथोबाबो 800 ना 900 होनदोंदां केजियावनो ओरैबायदि दाम आरोना जोंनियावसो एसे खमबाव जायगा एसे बाराबावसो खोमा एम्फौफोरनि नामसो होनलायलांबाय एम्फौफोरनि दामा बा फिथोबफोरा आरोना गायसिमोन नै लोगोफोर ओमफ्राय बिथिंजाय माइखौ माबायदि माबाना होदों फोनायसो आरोना गायसिमोन फोनाय गोजा फोनायसो आरो गायनाय नङा आरोना नैबेबो फोनाय आरोना नै गेजेर अबेबा गैलिया आरोना नै ओंखारबावबाय ओमफ्रायो बिथिंनाबो ओंखारबाय गाजा खालि फोना होदों आरो गायनो बानानै गायबा डाबल खरस जायो नालाय बेनिखायनो डाइरेक्ट फोना होबाय आरोना नै लोगोफोर ओमफ्राय आङो एसे सिगाङावसो मैगं फोनाय माबा एसे देखायदोंमोन ना नोंथांमोननो आङो ओमफ्राय बेरबाय आरोना हरथामजोंनो बेरदों आरोना गायसिमोन हरथामबो नांजोबद्रायाखै आरोना हरनैयावनो बेरदों थिथिथाथा बेरदों ओमफ्राय हरथामजों फ्राव बेरबाय आरोना ओमफ्रायो हरब्रैजों बांसिन बेरबाय आरोना ओमफ्राय दायो माबायदि जाखो नोंथांमोन देखायनोसै आरोना मा बाराव फोनायमोन र' बुधबार ना मायाव फोनायमोन आरोना बिस्थिबार सुक्रुबार खालि अखानायै फुङाव थिथिथाथा बेरबाय आरोना ओमफ्रायो हा गिसिबा हरनै गाहामजों बेरो आरोना ओमफ्राय हरथामजों मोजां बेरबाय आरोना हरब्रैजों फ्राव बेरबाय आरोना ओमफ्राय आरो दाबो गरफा गरनै बेरगासिनो आरोना ओमफ्राय माबायदि बेरखो नोंथांमोन देखायनोसै ओमफ्राय बेयावनो दाउ नायफैबाय थानो गोनां जायो आरोना गायसिमोन र' नोंथांमोन देखायनो आङो ओइलायथो गायसिमोन बेरबाय आरोना ओइलाय बेरजोब्बाय आरोना बेसर फोदों बेसर बांसिन आरोना ओमफ्राय मुलाखौ थिथिथाथा होफादों आरोना ओमफ्राय बैथिंजाय दुन्दिया होदों आरोना नै ओइथिंजाय दुन्दिया ओमफ्राय मा खालामना होदों नै दाउ गिनानै खारग'मानो थालिरनि दुनांखंखा बेखौ गायै नै दाउआ नङाबा फुदटा गिस्राया ओमफ्राय नै माबा सान्दा माबा माबिबो थुना होदों फुथुला बानायलायना होदों गैया ओमफ्राय गिस्राया दाउआ बेयावनो नायफैबाय थानाङो ओमफ्राय बिदि मैगं बेरनायखौ माबा फार्स्ट बेरदानथ' एसे बोरैबा जायो नालाय गुफुरफोर एसे जायो नालाय बेखौ फुयै गारो जायो एखे दाउथु आरोना बे दाउथुआनो बिराद माबा उपद्रुग खालामथारो आरोना बिदिनो फालोसे बाफैनानै जाबाय थायो ओमफ्राय दावाइबो लाबोदोंमोन ओमफ्राय गैया दावाइखौनो होआसै माबा पुराथन ना मा लाबोदोंमोन आरोना होआखै ओमफ्राय दायो आइया थेला नारलायबाय थायो आरोना
दावाइ होनोनो थेला नारलायबाय थायो आरोना गायसमोन नों हो आं हो होननाय ओमफ्राय दा होस्रायासै मैगङासो बेरजोबलायबाय आरोना गायसमोन ओमफ्राय दाख्लै बुधबाराव फोनायमोन आरोना ओमफ्राय नै दिनै मा बार सुनिबार आरोना माबा खालिनो सुक्रुबार खालिनो बेरनायमोन आरोना सुक्रुबार बिस्थिबार खालिनि बेरनायमोन आरोना फ्राव बेरजोब्बाय आरो ओमफ्राय दायो एसे गरफा गरनै बेरबाय थाबावदों आरोना ओमफ्राय ओइथिंजाय दुन्दिया फोदों आरोना बै हा गिसिसिनथिंजाय आरो बेयावनो नायफैबाय थानो गोनां जायो दाउ लोगोफोर